Loha golau 11 nomor node. Iluminium ne. Jelas dikai di. Kune babu kune le. Danger lagi. Sampai biro danger lagi. Saja. Aksi ngandang. गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो दंबावो गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो दंबावो जों गोजोननाय थाबाय सारनिसिम गोजोननाय थाबाय बेखौ लायनाय जाबाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय गोनां मेडाम फोरमायथि बसुमतारी बाहागो लानो हानाय सेरफांगुरि दालाइसा एबसुनि बोसोनगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो आंनि सांग्रांथि लोगो बिथांमोन सेरफांगुरि दालाइसा एबसुनि सिङाव थानाय सेरफांगुरि इउनिट बर' समाजनि आफादगिरि मानगोनां गला बसुमतारी सार एबसुनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि गामिगोरा बिथांमोन मुंख्लं बाग्रांसु मोसाहारि गोसो जोबजासिम बे गेलेनायखौ सालायनाय खेला सालाय खावलायबाय अन्नानै बयबो आखाइ खबनानै होदो बान्थाखौ लांफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बे बान्थाखौ बिलाइगोन दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै लेंहरजानाय क'क्राझार जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि सार थानेश्वर ब्रह्म बिथां